हाय लोगोफोर, आं दैमालु नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो WhatsAppनि मोनसे सिक्रेट ट्रिक्सनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। अब्ला थुदो लोगोफोर, टाइमखौ थांहोलासिनो भिडिअखौ जागायदोनसै। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि आवगाय नोंथांमोना आंनि बड'टेक आर'नाइ चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे गोजा गाबनि साबस्क्राइब बटनाव क्लिक खालामनानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि उनाव फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। दानिया थुदो लोगोफोर भिडिअ। लोगोफोर, नोंथांमोना WhatsAppखौ अपेन खालामो आरो WhatsAppआव गावनि GF, BF बा गावनि लोगोफोरजों चेट खालामो आरो गावनि फेमिलिफोरजों चेट खालामो। बिदिनो चेट खालामबाय थानायफोराव लोगोफोरनो बा सोरनोबा हरनाय SMS-फोरखौ एखनब्ला फेमिलि मेम्बारनो हरफ्लाङो आरो बे फेमिलि मेम्बारनो हरफ्लांनाय SMS-खौ नायसननो बावो। बावनायनि उनावहाय बोरैबा नुसनोब्ला, अब्ला टाइम थांनायनि उनाव नुसनोब्ला, अब्ला बे SMS-खौ बोरै डिलिट खालामगोन बेखौ सिन्था जायो। साप'ज बेवहाय SMS थांनाय उनावहाय हरनाय SMS-खौ बेवहाय नोंथांमोना डिलिट खालामनो नागिरबा बेवहाय डिलिट फर मिल' देखायो, नाथाय डिलिट फर एभ्रिवानखौ देखायनो हाया बा बेनाव थांनाय SMS-खौ डिलिट खालामनो हाया। अब्ला बे SMS-खौ बोरै डिलिट खालामगोन आं नोंथांनो बे भिडिअनि गेजेरजों रोखायै फोरमायगोन। बेनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो मबाइलनि डाटाखौ अफ खालामनांगोन आरो अफ खालामनायजों लोगोसे वाइफाइखौ अफ खालामनानै लानांगोन आरो फ्लाइट मड खालामनानै लायोब्ला साबसिन जायो। बेनि उनावहाय नोंथांमोना थांदो गावबा गावनि मबाइलनि सेटिंसआव। मबाइलनि सेटिंसआव थांखांनायनि उनावहाय नोंथांमोना एप्लिकेशन्सआव क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना बे एप्लिकेशन मेनेजार बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बे गाहायजोंहाय फै। गाहायजों फैनायनि उनावहाय नोंथांमोना बे WhatsAppआव क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बे फर स्टप बेवहाय क्लिक खालामनानै बेखौ स्टप खालामनानै दोन। बेखौ स्टप खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेक फैदो। बेनिफ्राय बेक फैनानै बे गाहायजों थांनानै टाइम एन्ड डेटआव क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामखांनानै नोंथांमोना बे अट'मेटिक टाइम एन्ड डेटखौ अफ खालामनानै दोन। बेखौ अफ खालामखांनानै नोंथांमोना बे SMS-खौ मा टाइमाव आरो माला हरदोंमोन बेखौ मोजाङै नायनानै ला। नायनानै लानायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय टाइम आरो डेटखौ सेट खालामनानै ला। बेखौ सेट खालामखांनायनि उनावहाय नोंथांमोना बेक फैदो। बेक फैनानै आरो WhatsAppआव हाबनांगोन। नोंथांमोना गोसोआव लाखि, WhatsAppआव हाबनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय रिसेन्ट कन्टेक्ट बा रिसेन्टलि फैनायखौ क्ल'ज खालामजोबग्रोनांगोन। क्ल'ज खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना WhatsAppखौ अपेन खालाम। अपेन खालामनानै बे SMS-खौ डिलिट खालामनो हागोन। निमाहा लोगोफोर, आंनिया टाइमखौ सेट खालामनाया एसे गोरोन्थि जादोंमोन। स' बेनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना डिलिट फर एभ्रिवान। बेवहाय नोंथांमोना बिदिनो डिलिट खालामनो हागोन। बेनि उनावहाय नोंथांमोना बेखौ डाटा आरो नेटवर्कखौ अपेन खालामनानै बेवहाय नुनो मोनगोन जे बेवहाय डिलिट SMS-आ अलरेडि डिलिट जाखाबाय। बेनि उनावहाय नोंथांमोना सेटिंसआव थांनानै बेखौ अन खालामनानै लानायनि उनाव नोंथांमोना बेखौ टाइमखौ नायनो हागोन। आंना SMS-आ अलरेडि डिलिट जाखाबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव। गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जय बर' हारिनि जय।